Hello student, दा आङो फोरोंनो लादों क्लास 10 नि मेथ्स लेसन 8 सोंथि बिदां 8.1 कुइसन नाम्बार 3 and 4 कुइसना दङ जुदि sin a equal to 3/4 cos a आरो tan a खौ साननानै दिहुन। दा जों मा दिहुननांगौ? cos a आरो tan a खौ जों दिहुननांगौ। दानिया जोंहा सिगांनि भिडिअ नायोब्ला नुगोन sin a नि फर्मुलाया जाबाय p/h। दा जोंहा अब्ला मिन्थिगौ जोङो होनाय दं sin a equal to 3/4 दाने sin नि फर्मुलाया दङ जाबाय p/h। सिगांनि भिडिअआवहाय कुइसन नाम्बार 1 and 2 नि भिडिअआव आङो फर्मुलाखौ होनाय जाबाय, बेखौ नायदो। दाने जोंहा खनाया a, आङो बेवहाय बुजिसिनायनि थाखाय आखान्थिथाम मोनसे आखिनाय जाबाय। a b c आङो मोनसे आखान्थिथाम आखिनाय जाबाय। दा जोंहा b आ दङ जाबाय नैबे a b आ b आरो b c आ p आरो a c आ h। अब्ला जोंहा h आ दङ 4 सेन्टिमिटार नै आरो 3 आ दङ p, होमब्ला 3 आ जाबाय p। अब्ला जों मा दिहुननांगौ? ac खौ जोङो दिहुननांगौ। बे ac खौ दिहुननो थाखाय जोंहा मोनसे फर्मुला दङ पाइथागरास। आं बे पाइथागरास फर्मुलाजों बेखौ दिहुननाय जाबाय h स्क्वायर इकुवेल p स्क्वायर प्लास b स्क्वायर। दाने h स्क्वायरआ दङ 4 आरो p स्क्वायरआ 3, b आ गैया, होमब्ला 4 नि स्क्वायरआ जाबाय 16, 9 नि स्क्वायरआ 3 नि स्क्वायरआ 9, दाने 16 माइनास बे 9 आ खरै लांला 16 माइनास 9 जाबाय, होमब्ला b स्क्वायर। अब्ला 16 निफ्राय 9 थांला माइनास 7 जाबाय, होमब्ला b स्क्वायर। दाने b निफ्राय स्क्वायरखौ बोखारोब्ला स्क्वायरआ समान समान सिन बारनाय लोगो लोगो रुट जाफैबाय, दानिया रुट 7 जाबाय। होमब्ला मा जाखो? b आ मोनबाय जों रुट 7, बेयाव मोनबाय जोङो रुट 7। दानिया जों मा दिहुननांगौ? जोंहा कुइसनाव सोंनाय बायदि जोङो cos a आरो tan a खौ दिहुननांगौ। दानिया जोङो cos a नि फर्मुलाखौ नायोब्ला नुगोन b/h। दानिया जोंहा b आ मा दङ? b आ मा दङ जोङो रुट 7, अब्ला जोङो जाबाय रुट 7 b आ आरो h आ दङ 4। अब्ला जोङो मोनबाय cos a नि भेलुआ जाबाय रुट 7/4, बेनो जाबाय। दानिया दङ tan a नि फर्मुला जाबाय p/h। अब्ला p आ दङ जाबाय 3 सेन्टिमिटार आरो b आ दङ जाबाय 7 सेन्टिमिटार। दाने होमब्ला tan आ मा जाखो जोंना भेलुआ? tan नि मानआ 3/√7। बे मेथ्सखौ माबेबायावहाय k होनानैबो बानायनाय जायो, नाथाय आङो बेखौ सिम्पोलैनो बानायनाय जादों। दानिया दङ कुइसन नाम्बार 4। कुइसन नाम्बार 4आव कुइसना होनाय दं 15 cot a इकुवेल टु 8 sin a आरो sec a खौ दिहुननांगौ। दानिया आङो बेयाव आन्सार बानायनाय जाबाय, होनाय दं नैबेखौहाय आङो बेयाव लिरनाय जाबाय 15 cot a इकुवेल टु 8। दाने बियो सानजाब महराव दङ 15। दाने सानजाबखौ समान समान सिननि ओरै बारहोयोब्ला मा जाहैगोन? राननाय जाहैगोन। दाने आङो 15 खौ ओरै बारहोनाय जाबाय, दाने बारहोनानै मा जाखो? 8/15 जाबाय। दाने जोंहा कटनि फर्मुलाया मा दङ? b/h। कटनि फर्मुलाया दङ b/h। दाने जोंहा b आ जाबाय 8 आरो p आ जाबाय 15। अब्ला आङो बेखौ आखान्थिथामजों बुजिहोसिनो आङो बेयाव मोनसे आखान्थिथाम आखिनाय जादों a b c। दाने जोङो मा दिहुननांगौ? b आ दङ जों 8 सेन्टिमिटार आरो p आ दङ 15 सेन्टिमिटार। दानिया जों h खौ दिहुननांगौ। बेखौ जोङो पाइथागरास फर्मुलाजों दिहुनगोन। h स्क्वायर समान समान b स्क्वायर प्लास b स्क्वायर। h स्क्वायर इकुवेल टु b आ दङ 8 स्क्वायर आरो p आ दङ 15 स्क्वायर।
दानिया 8 नि स्क्वायारा 64 आरो 15 नि स्क्वायारा 225 मोननैजों दाजाबनानै मोनबाय 289 दानिया h नि स्क्वायारखौ ओरै बारहैब्ला रुट जाफैबाय रुट ला 289 जाबाय दानिया h नि भेलुआ जाबाय 17 थारमाने बे 289 जाबाय 17 into 17 नायोब्ला मोनगोन 289 थारमाने बेनिखायनो 289 नि रुटआ जाबाय 17 दानिया जोंहा दिहुननांगौ सोंनाय बादियै sin a नि फर्मुला दं p by h p by h दानिया जोङो p आव दङ 15 बेखौ p खौ होनाय जाबाय जों 15 आरो h आव दङ 17 आरो sec a नि फर्मुला दं h by b h आव दङ जोङो 17 आरो b आव दङ जाबाय 8 b आ जाबाय 8 बेखिनियानो जै बर' फरायसानि जै बड'लेण्डनि गोजोन्थों। दाबोनो आंनि चेनेलखौ नों साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै खालामदो आरो गोदान भिडिअ फोरोंनायखौ नों मोनगोननाय बायदि नटिफिकेसन बेलखौ